दानि जोंनि बिटिसिनि चिफ मिनिस्टार मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा लायोनो टाइगार लायोनो रायजोफोर टाइगार हाथाय गैयै बिराद मस्ट पावारफुल टाइगार बुङो ना मा होनो मेक बिटिसि ग्रेट एगेन आमेरिका गभर्नमेन्ट ना मा होनो दिनैनि तारिखआव बिटिसिनि चिफ मिनिस्टार मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसिखौ सासन खालामनो नागारै आमेरिकाखौसो दैदेनगासिनो नामा कारण जोंनि बिटिसिखौ दिसपुरासो सालायगासिनो दिनै नैबेखौ नायनानै ला नैबेखौ बयबो नायलाय रायजोफोर मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा लायोनो बिटिसिनि सबसे मस्ट पावारफुल टाइगार लायोनो आरोबाव बिपिएफनि सानैसो बायहास इउटिउबार फेसबुक क्रिएटरफोर दङ बिथांमोना बे फंसे बाथ्राखौनो जेब्लायबो बुंबाय थायो गेजेर गेजेर पस्ट होबाय थायो जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा कम खोथा बुङो बांसिन खामानि मावो आरो बिथाङा जा खामानि मावो बेखौ मावफुङो लाबोना होफैयो होननानै बुङो टाइगारनो जोंनि बिटिसिनि चिफ मिनिस्टार मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा टाइगारनो दिनै टाइगारा सामायन गोरलै जिथु टेन्डारनि प्रसेस डाइरेक्ट दिसपुरनिफ्राय कामान हरजाबाय जोंनि बिटिसिनि चिफ मा होनो हाथाय गैयै टाइगार मोसा हाग्रामा महिलारि बिथाङा दिसपुरनिफ्राय कामान हरजाबाय मा कामान हरखो दानिया मा कामान हरखो फैगौ बिथोन होआजासिम दिसपुरनिफ्राय जेब्लासिम बिथोन होआ अब्लासिम 2026-27 नि जिथु एसअपिडिनि जेसेबां गोदान ए बाय ए जानो गोनां टेन्डारनि जिथु प्रसेस बे प्रसेसफोरखौ होनो नाङा टटेलि बन्द खालामनांगौ होननानै डाइरेक्ट दिसपुरनिफ्राय हाग्रामा महिलारिनिसिम कामान हरबाय जा बिटिसिनि चिफ मिनिस्टार हाथाय गैयै मस्ट पावारफुल टाइगार मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनिसिम जेब्लासिम बे इन्सट्राक्सनखौ हरा अब्लासिम बे टेन्डारखौ श' खालामनो मोना तो दिनै बेनि थाखायनो जोंनि बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा हाथाय गैयै टाइगारा उपायहीनाव गोलैदों उपाय गैया जादों अफिसियेलि गासैनोबो नटिस हरनो गोनां जादों अब्ला नोंथांमोनाबो बुंदो दानिया दिनैनि तारिखआव बिटिसिखौ सोर दैदेनगासिनो बयबो कमेन्ट खालाम रायजोफोर भिडिअखौबो हाजासिम बयनोबो शेयार खालामनानै होजोब दिनैनि तारिखआव पावारफुल टाइगार हाग्रामा महिलारि टाइगार थासान्दियाव जोंनि बिटिसिखौ सोर बबेनिफ्राय दैदेनगासिनो जानो गोनां खामानि जाखानाय एसअपिडिनि ए बाय ए टेन्डारनि जिथु प्रसेस बे प्रसेसफोरखौ डाइरेक्ट दिसपुरनिफ्राय दिनै मानो बन्द खालामनो बिथोन हरजाखो टाइगारा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि टाइगारा मानो बिथोन हरजाखो बे बिपिएफनि अरावबो थाङा दैयावबो थाङा बे अखानायब्लानो फेसबुक पस्ट होग्रा बायहास फेसबुक क्रिएटरफोरा बोरो दिनै नोंथांमोना बेनि सायाव पस्ट लिरनानै होदो दानिया थांनाय 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर' सारनि सोरखार समाव बेफोरबायदि टेन्डारनि खामानिफोराव दिसपुराव अर्डार लानानै नांदोंमोन नामा लालायनाङाखै कामान हरजादोंमोन नामा हरजायाखै दिसपुराव सोंहरलायनो गोनां जादोंमोन नामा जायाखै अब्ला नायदो दिनैनि तारिखआव हाथाय गैयै टाइगार हाग्रामा महिलारि टाइगारखौ डाइरेक्ट दिसपुरनिफ्राय टेन्डारनि खामानिफोरखौ बन्द खालामनो कामान हरबाय आदा बिक्रम कास्टम प्रहलाद रिन्जय मा बुंगोन दिनैनि तारिखआव मा बुंगोन नोंसोरो खोथाफोराथ' बिराद गिदिर हाग्रामा महिलारियानो लायनो टाइगार मस्ट पावारफुल टाइगार खोथा खम बुङो खामानि बांसिन मावो जा बुङो जा खोथायो बेखौनो मावफुंनानै होयो दानिया थांदो मा मावो मावहैदो मा लाबोयो लाबोना होफैदो थिफुदलाफोर साला नैबेखौ नायलाय दिनै बिपिएफआ गोदान सोरखार दानाया 9 दासमा जाबाय बोसोर मोनसे थांनो थाखाय बारा दिन गैलिया
दासिम दिनैसिम मोनसेबो बाजेसन बिथांमोना लानो हायाखै। बे खोथाखौ दानि बिटिसिनि डेपुटि चिफ मिनिस्टार मानगोनां रिहन दैमारि सारा रोखा रोखा बुंनानै होदों। दिनै बिपिएफआ गोदान सोरखार दानाया बोसोरसेयानो जानोसै, गेजेराव मास मोनसे मोननोसै। दिनैसिम दासिमबो दिसपुरनिफ्राय थाइसेबो सारेना फैसाबो लाबोनो हायाखै। हेमन्त बिश्व शर्मानि आखाइनिफ्राय आदाय खालामनो हायाखै। बिटिसिआव फैसा दासिमबो हाग्रामा महिलारिया लाबोनो हायाखै। टाइगारनो बे टाइगार। आरोबाव मा बुङो बिथाङा? दिल्लीनिफ्राय रां बजा लाबोनायनि खोथा बुङो। दिल्लीनि खोथाखौथ' नोंथाङा बाद हो। दिनै दिसपुर बायदिनिफ्रायनो नोंथाङा बिटिसिनि थाखाय थाइसेबो फैसा सारेना फैसाबो बिख'ना लाबोनो हायाखै। आरो दिल्लीनि खोथाखौथ' बाद होथार। मा बुंबावनो? मा बुंबावनांगौ? थांनाय जितु इउपिपिएल सोरखार, मानाव गेदेर प्रमद बर' सारजों दैदेनजानाय इउपिपिएल सोरखारा नोंसोरनो जुदि बे 300 क्रर थाखाखौ गालाङामोनब्ला दिनैनि दिनाव दिनैनि तारिखाव नोंथांमोना होरलां होथां अबस्था जानांगौमोन। ससे गारि सालायनोब्लाबो गारि थाव सोनोब्लाबो भिखारि अबस्थायाव जानांगौमोन नोंथांमोना। तो बिजेपि सोरखारा रावबो गुबुन जाथिनि थाखाय खामानि मावग्रा सोरखार नङा। बिजेपिजों जायनो थागोन सानफा एफा मन' जाबाय थागोन। मानाव गेदेर प्रमद बर' सारखौ हेमन्त बिश्व शर्माया गिखांदों। प्रमद बर' सारनि खामानि मावनायखौ नुनानै गिखांदों। जे प्रमद बर' सारखौ चान्स होबाय थायोब्ला बर' जाथिया थाब समनि गेजेरावनो उन्नति जागोन, जौगागोन, गादबना दोननो हानाय नङा बे। बेनिखायनो डाइरेक्ट प्रमद बर' सारखौ हेमन्त बिश्व शर्माया लात मारिनानै साइड खालामना दोनहरखादों। दाथ' हाथाय गैयै हाग्रामा महिलारि टाइगारसो दङ। बे हाथाय गैयियालाय मायाव उदायनो, बहा उदायनो बेलाय? हेमन्त बिश्व शर्माया बे टाइगार बोरायखौ आसुगुर बिजौआवनो पोर फिदिंबाय थागोन। दा रायजोफोर, नोंथांमोना मा बुंनो सानो? नोंथांमोननि मतामतखौ बयबो जेनुइनलि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम बयबो रायजोफोर। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ अल। बाय।